खुलुमबाय। दिनै जों बिजाबनि खौरां आयदायाव गांसे खन्थाइ बिजाबनि बागै एसे फोरमायनो सानदों। बे खन्थाइ बिजाबनि मुङानो जाबाय निन गैयै हराव। बे खन्थाइखौ फोसावदों रैसुमै बर'आ, थामहिनबा बिथाङानो सुजुदों एबा लिरदों। बिथाङा बाक्सा जिल्लानि आवथायाव थानाय बरखाग्रा गामिनि मुस्रि बिजय बर', मुस्रिमा हरला बर'नि फिसाजो। बे खन्थाइ बिजाबाव माखासे खन्थाइखौ नुनो मोन्दों, थेवबो जों बिनि गेजेराव दोंनैसो खन्थाइनि मुंखौ मुंख'ना होनो लानाय जाबाय। बारहुंखा बारो गोदान मुगानि जोंलाय जाफुङाबोला, नोंनि गेलेनो होनायाव नाजानाय थायोबोला, निन गैयै हराव गामियारि सिखोला, आफा बोराइ बाथौ उन्द्रिसिनाय गोसो उजिबावथों अरायबो आंजोंनो था, गुसेब सिमानि हाबिलास दाउ खौवौ खावसेयानो देरहासार। बिजाबनि बेसेना जाबाय 90 रां। बे खन्थाइ बिजाबखौ थांनाय 9 जानुवारि 2022 इं मायथाइनि 43थि फुंखा थुनलाइयारि जख'न्थायाव फोसावनाय एबा दिहुननाय जादोंमोन। जों मिजिंथिदोंदि लाइमोन लिरगिरि रैसुमै बर'नि बे निन गैयै हराव खन्थाइ बिजाबखौ बयबो अनसायगोन, अनसायनानै बिथांखौ आरोबाव गोदान बिजाब सोरजिनायाव थुलुंगा होगोन। गोजोन्थों।